हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ नैबे आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थालायबाय। नै जोंना अमाया बेसे गिदिर जाखो। देरहांबाय। आंनि बाहाग बियो। बैयाव दं आइनि बिमा, बिनिनो बिमा। दिन्थिहैनां बिनि बिमाखौबो। नाहरगासिनो दंथारो हनै। नोलाय बिनि बिमाया उजिफिनबावनोसै, बारा गोबाव गैलिया। नायनानै समानसो नुबाय फिसाजों बिमाजों। बेयो बिनिनो बिमा। खुसेंग्रा गाबहांबाय नै। मोनाबाय लोगोफोर। हांसोआबो हनै अमाजों जाफाफैयो। हांसोआ अमाजों जाफायो। बिमाजों फिसाजों समानसो नुबाय लोगोफोर।